बैसागु जानो फैना नायदो गाइसफ्रा सिला आसुगुर मा खादों सिला आसुगुर खादों गाइसफ्रा नै बैसागु जानो फैदों माजों जानो होनदों दाउजों जानोसै आंना दाउ बिदैजों दाउ बिदै फुदुंना दाउ गैया आंना ओरैनो माबानोसै हनै बैयाव बैजों ओरैहाय नै ओरैबो नायब्रा गाइसा थांनोसै जोंना नै खानो हनै आगे थांसै हनै खानो साम' जहल लावथिजों बुज्रावनांगौमोन जुरा खाबानो जायो बे बिदियावबो माथो आयै गुदियाव दंखायोमोन ना हनै बै गिदिरा नङाबा मैगं खानायाव बिजोंहाय बै मैगंखौ दाखासै दालाय मानसियालाय नै गारि फैगौ गुरलायगोन नङाबा नायदो लामायाबो बबेजों फैखोथाय जेबो मिथिया जायगाखौनो लामाथारनि सिला आसुगुराव नागिरलाङो नै अबावबा नुहुरदों सिला आसुगुरनि दावराव अबाव नुहुरखो नै गोरलै गैया खिन्थानोसो दङ दहाय बेजोंनो नुलांदोंमोन आंथ' सिनायाबो जाग्राबा नागिरदों हनै बेयावहाय सोर खायो सोर जायो गोथावनो एवनानै जानोसै आलुजों जानोसै माजों जागोन नोंथाङा आङो होनखाबाय ना दाउजों एवनानै बिदै संनानै जानोसै दाउजों आङो जाहान्दायानो सिला आसुगुरावल' जाहान्दा नङाबा guys nawa सासे मामा नायग्रा सेकार जाहैबाय बियो नायनि बेसे बुरजा मोनदों बुरजा मोनबाय आब' थांदोंमोन जाम्बुगुरि बाजार बियो मैयासो फैदों दामबावा होफैनाया खेबसेनो गिदिरखौ बायनानै लोंदों थावा फिसा फिसाया थावा